खुलुमबाय गासैखौबो जोबोद दुखुनांथाव जोबोद माने सानस'हायै जाथाय जायखौ नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुगासिनो कलकातायाव माबायदि सासे 36 बैसोनि हिन्जाव मानसिखौ ओरैबायदि जुनारफोर बायदि माने अत्याचार खालामदों बिखौ बिनि आथिंफोरा 90 डिग्री माने प्ले जानाय माने फोखावजोबना होदोंमोन जे जायखौ जोङो माने दाउफोरखौ सेलायबा जाबायदि खालामो बेफोरबायदि खालामदों जायनि मेगननिफ्राय थैयानो थै मेगन सायाव बिनि ग्लासखौ सेफायना होनाय जादों आरो जायनि मोदोमाव 113 माने अरनायनि दागो अख्लानायनि दागो गेदेर फिसा गोबां रोखोमनि बिनि मोदोमाव माने गाराय आरो लोगोसे बिनि नै फाफ्लिनि जि हारा बियो बायनाय बिनि जि गोदोना बै गोदोनायाबो बायनाय बिनि आसिया फारनै बायनाय आरो आं जा जाथायखौ बुंबाय दङ बे जाथाया जादों कलकातानि आरजेकर मेडिकेल हस्पिटाल जेराव बै हिन्जावसाया 36 आवार डिउटि मावनानै दसे जिरायनो होननानै बै सेमिनार हलाव जहैदोंमोन बा उन्दुदोंमोन बै हिन्जावनि मा दाय गोबां सुबुंफोरा बुङो जे हिन्जावफोरा खान्दा खान्दा ड्रेस गानो खान्दा खान्दा नाथाय बियो सासे प्रफेसनेल डक्टरमोन जाय डक्टरनि ड्रेसखौ नोंथांमोना मिथिगौ गतिके बै हिन्जावा मा दायदोंमोन जोंनि सरकारा खोब मोनसे माने गेदेर स्ल'गान जाय स्ल'गानखौ नोंथांमोनाबो मिथिगौ जे बेटि बाचाओ बेटि पढ़ाओ नाथाय जाय हिन्जावसाफोरखौ बासायनो हादों बिसोरो फरायहोनो हायाखै आरो जाय फरायहोनो हादों बिथांमोना बै निजेनि फिसाजोफोरखौ बासायनो हायाखै दिनै जोंनि इन्डियायाव ओरैबायदि मोनसे दिन सफैदों नोंथांमोना कलकातानि जि जाथाय जालांनाय इनि कई बोसोरमान सिगां दिल्लीयाव जालांनाय निर्भयानि केस दा डक्टर मौमिता देबनाथ बिथांनि मुङा दा सोरबा पलिटिक्सनिसो शिकार जायो ना मानि शिकार जायो मानोना बै डाक्टरजों सोरबा मा दुश्मन जाथावथाव जायनि प्राइभेट पार्टआव नोंथांमोना आसरित मोनगोन 150 ग्राम सिमेन्ट्स मोनदों माने हौवाफोरनि जि सिमेन्ट्स ओंखारनायखौ 150 ग्राम मोनदों जेराव सासे हौवा मानसिया मेक्सिमाम 15 to 20 ग्रामल' सासे मानसिनिफ्राय सिमेन्ट ओंखारो नाथाय पस्टमर्टम रिपर्टआव बेफोरबायदि आरो नोंथांमोना नाय इमान मोनसे दुखुनांथाव खोथा बिमा बिफाखौ फुङाव फन हरनानै खोन्थायो जे नोंसानि फिसाजोआ सुइसाइड खालामदों होननानै जेब्ला बिमा बिफाया हस्पिटालाव थाङो घन्टाथाम बिथांमोनखौ बै निजेनि फिसाजोनि गोथैसोखौनो नायनो होआखै ओरैबायदि माने पलिटिक्सनि शिकार जालांदों हयथ' बै मेडिकेल कलेजनि गोबां सिक्रेट बाथ्रा बै लेडि डक्टरा मिथियोमोन बा जायखौ गावआ मानिना लायाखैमोन बिसोरनि मुथै मावनो थाखाय बिनि थाखायबो जानो हानाय आरो गोबां बिदिनो सिबिआइआ बेफोरखौ जाज खालामगासिनो दोङो नाथाय आं बुंनो सानदों जोङो जोंनि फिसाजोफोरा देरबोनाय लोगो लोगो जों फिसाजोखौ सोलोङो जे न'खरनि मान सन्माना नोंनि सायाव नोङो जोंहानि खानदानखौ बा जोंहानि न'खरनि नामखौ नस्थ' खालामनाङा नाथाय बिदिनो निजेनि फिसालाफोरखौ मानो फोरोङा जे नोङो देरबोबाय नोंबो गुबुननि न'खरनि मान सन्मानखौ नस्थ' खालामनाङा ओरैबायदि मानसिनि नामाव सासे माने
पिकास होनजायो बिसोरखो जाय बेफोरबायदि जाथायखौ मावदों मा दायमोन बै डक्टरा इमान खस्थ' खालामनानै डक्टर फरायखांनानै गुबुनफोरखौ हेल्प खालामनो होननानै बियो थांदोंमोन नाथाय ओरैबायदि मोनसे सम फैयो जाय समाव बियो रावनिबो एसेबो हेल्प मोनासै आरो बे दुनियाखौ गारनानै थांनो गोनां जायो ओरैबायदि नर पिकास किसुमान मानसिनि स्वभाव थिग दं सोरबा मानिलायनाय गेजेराव नोंथाङा सानै साथामजोंबो बेफोरबायदि रिलेसनखौ लाखियो बेफोरखौ माने उनाव दोन नाथाय हिनजाव मानसिया जुदि माब्लाबा ना होनोबाथाय बिखौ ना होननानै मानिना लानाया मोजां दाबो जोंनि हिनजावसाफोरा सोरबा लामाखैजा ओंखारलांबा इमान माने गाज्रि कमेन्ट्स किसुमान सेंग्राफोरनिफ्राय खुगानिफ्राय ओंखारो नाथाय बै कमेन्ट्सखौ जुदि सोरनिबा बिनानावजों बेफोरबायदि गावनि सिगाङाव दं बेफोरबायदि कमेन्ट्स होयोबाथाय बै बिनानावखौ बिदि बुंनायनि थाखाय नोंथांखौ सोबागोन जुदि नोंथाङा नोंथांनि बिनानावनि थाखाय नोंनि बिनानावनि थाखाय जुदि नोङो मोसाबाथाय नोङो मालायनि बिनानावखौ मानो बिनानाव होननानै सानना लानो हाया बिनि गेजेरावनो सोरबा नोंथांखौ गोसो होयो सोरबा नोंथांखौ गोसो थोयो बे गोजाननि बाथ्रा बेयाव मानिलायनायनि गेजेराव माबा मोनसे रिलेशनशिप जानाया इ मोजां बाथ्रा नाथाय जबरदस्ति आजिखालि किसुमान ससियेल मिडियायाव नुनो मोनो गुबुननि फिसाजो आरो सोरनिबा फिसाला गोसो थोलायदों मोजां मोनलायदों बेरायनो थांनानै माबा खुगा माने ओरैनो नांलाय खमलाय जायो खुगाजों खुगा मबाइलफोरखौ माने नायलायलायो सोरजों रायलायो सोरजों रायलाया बिदिनो लामाफोराव सोबालाबायनाय मबाइल बुख्रुबना होनाय बेफोरबायदि गोबां माने नुनो मोनो भिडिअआव नोंथांमोनाबो नुगोन दिनै हयथ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै खोब बरिं मोनदों बा मा बुखिबायदों नोंथांमोना आंखौ होननो हागौ नाथाय जोंनि इन्डियायाव नोंथांमोना नुनो मोनगोन प्राय 16 मिनिटाव सासे गथ'नि रेप जायो जोंनि इन्डियायाव दिनै जोङो इन्डिपेन्डेन्स डेआ 78 इन्डिपेन्डेन्स डे मानिबाय थांनाय 15 आगस्टआव नाथाय बोरै इन्डिपेन्डेन्सआ दाबो सासे हिनजाव मानसि एसे मोनानानै हारसिं लामाखै थाबायना थांनो माने गिनाय मोनो आरो बे गिनाय मोननाया मानिफ्राय जोंनि समाजनि जि साल सलन मानसिफोरनि जि उन्दैनिफ्रायनो खोनाबोनाय कमेन्ट्स जायखौ माने खोनाफा माफा माने गाज्रि रावजों बुंहरनाय जि कमेन्ट्स पास खालामो बैफोरनिफ्राय गिनो गोनां न'खराव हिनजावसा सासे जोनोम जानाय लोगो लोगो बेसेबां रंजानाय बेसेबां माने इन्टारेस्टनि बाथ्रा बियो मोजां बाथ्रा नाथाय जेसेबां बै हिनजावसा गथ'आ देरबोगोन एसेबांनो बिमा बिफाया मोनसे टेनसन जाहोलाङो जे जोंहा फिसाजोआ देरबोबाय मब्ला हाबा हरग'नो हागोन बै फिसाजोखौ ओरैबायदि लाखिगोन जेन माने जोंनि समाजाव किसुमान रायखससो माने गिदिंबाय दङ मब्लाबाबो जेब्लाबो माने आक्रमण खालामनो हागोन ओरैबायदि बिदिनो गोबां बाथ्रा आरो आङो सिगांबो भिडिअ बानायखांबाय बिनिनो नोंथांमोना गोबाङानो नायदोंबो जानो हागौ नाथाय बेयाव किसुमान माने रं डिटेल्स दंमोन आं पाक्का डिटेल्स लानानै दिनै भिडिअखौ बानायदों आरो आंनि गोरोन्थिनि थाखाय नोंथांमोनाव गासैनावबो निमाहा बिखाबाय बै भिडिअआव एसे माने रं इनफरमेसन दंमोन आरो बै रं इनफरमेसनखौनो आङो थिक खालामनो होननानै दिनै बै भिडिअखौ बानायदों एक्चुअलि बै कलेजा सरकारि माने मेडिकेल कलेजमोन जेराव सासे पुलिसनि भलन्टियार जाय माने
पुलिसफोरनि किसुमान बेमारि जाय बै हस्पिटालाव एडमिट जाबाथाय बियो माने हेल्प खालामनो थाखाय पुलिसा बिखौ माने बाहायदोंमोन नाथाय बे मानसिया मा मावदोंमोन बे सोरबा गेदेर बेमार जाना फैदोंना बेयाव सिट मोनगोन ना मोना थानो सिट मोनगोन ना मोना रुम मोनगोन ना मोना बेड मोनगोन ना मोना बेफोरबायदि बियो दालाल मावोमोन आरो बे बाथ्राखौ हयथ' बै हस्पिटालनि गेदेर गेदेर डाक्टरफोराबो गासैबो मिथियोमोन आरो बिनि थाखायनो बै मानसिया एनि टाइम बै हस्पिटालाव जेब्लाबो थांलाय फैलाय खालामो आरो इखालिबो बियो 11 o'clockआव खनसे थांदोंमोन थांनानै ओंखारबोफिनो नाथाय उनाव 4 o'clockसोआव बिखौ आरोबाव बै सेमिनार हलसिम थांनाय नुयो जेराव बियो हाबलांनाय समाव बिनाव हेडफन गंसे दंमोन आरो ओंखारबोनाय समाव बिनि हेडफना गैयामोन आरो प्राय 40 मिनिट्स आरो दा साब्रै साबाखौ हमदो जेराव सासे हिनजाव मानसिबो सासे हिनजाव नार्सबो बेयाव इनभल्भ दोङो होननानै जोङो खोनानो मोन्दों ना मोना लासै लासै डिटेल्सफोरखौ मोनबाय थागोन नाथाय जायखियानो जाथो जोबोद दुखुनांथाव बेफोरबायदि जाथाया माने जानाङा मानोना जोङो इमान जेन्टेल दा माने जुगाव दोङो जेराव जोङो लेखा फरायै साइन्सै मेडिकेलै जेखैबो दावगालांदों नाथाय जोंनि जि माइन्ड जोंनि जि गोसो बे गोसोखौ जोङो दाबो गोदो गोदायनि जोङो हाग्रा बारियाव थानाय जुनारफोर रखम जों जेब्ला माने जिउखौ सलायलांदोंमोन बैफोरबायदि माइन्डसेटआ दाबो जोंनि इन्डियायाव थाङाखै आरो बे कलकातायावल' नङा जेखैबो नांमोना नुनो मोनगोन बेफोरबायदि जाथाय पेपारनि खना खना माब्लाबा हेडलाइन्स बेफोरबायदि मानसिनि माने लेभेल हिसाबै निउसफोराबो खोन्थियो जायखौ माने जेराव किसुमान मानसिनि जेबो माने माबा गैया नाम गैया बैफोर मानसिनिखौ खना फारसेखै लिरनानै दोनगोन निउसाव बा बिखौ बिनि निउसखौ खोन्थियाबो किसुमाना रां रुफा होनानै गादबनाबो दोनो नाथाय बै पलिटिशियानफोरनि फिसाजोआ जेब्ला बेफोरबायदि माने जाथाय जागोन अब्लासो बिथांमोना मिथिगोन जे बे जाथाया एक्चुअलि माबायदि बिमा बिफाखौ माबायदि दुखु होनानै थांदों माबायदि बिसोरनि सिमांखौ धंस खालामनानै थांदों इखालिसो बिथांमोना गम मोनगोन जाय रायजोआव दिनै बेफोरबायदि जाथाय जादों बै रायजोनि चिफ मिनिस्टारानो सासे लेडिस आरो बै लेडिस चिफ मिनिस्टारानो मा बुंदों जे मानसियाथ' थैखागोनानो थैबाय फैफिनला गतिके बिनो 10 लाख रां माने होनाय जागोन बिसोरनि नखरनो नाथाय सासे मानसिनि मूल्यआ 10 लाख नामा सासे मानसिनि मूल्यआ 10 लाख नामा जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक खालामना हो आरो गोबां नोंथांमोननि लोगोफोरजों बे भिडिअखौ शेयार खालाम बिथांमोनाबो मिथिथो जे दिनै मा जाबाय दङ जोंनि इन्डियायाव आरो जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।